जाफैबाय आरो जोंनि मुलुगनि साफ्रोमबो मानसिफोरनो शान्तिनि बार्ताखौ होफैबाय, जोंखौ बासायनो सारि जाफैबाय। बे फोरबो जिसुनि अननाया बर'लेण्ड हालामाव थानाय साफ्रोमबो जाति जनगोष्ठीनो शान्तिनि लामाखौ दिन्थिनो हाथों, बेखौनो आं इसोरनिसिम आरज गाबबाय। लोगोसे 2026 नि गोदान बोसोरनि साफ्रोमबोनिसिम आंनि अननाय मोजां मोननाय जासिहरनायजों लोगोसे हामलायथि जासिहरनानै नोंथांमोननि जा पेरिसनि इयुथफोरा दिनै आंनियावहाय बरदिन मानिनो बा जिसु ख्रिस्टनि जोनोम जानाय सानखौ फालिनो फैनायनि थाखाय गोरबोनिफ्राय हामबाय होननानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। गोथाव मोनजाथ'वाखै अमाया गोथाव आयु नोगोद मेजेम जायोहाय बिसोरो। गोथाव ना आदा? गोथाव रा गोथाव ना आबौ? आं ओरैनो आबौ होनाखै नोंखौ। ओमफ्राय टेस्टि ना गोथाव? मामाया टेस्टि। गोथाव इज टेस्टि। इंलिश तुलो होसे रायो ब्रो। ओमफ्राय माबायदि? गोथाव दा? जाजोब्बाय। स्लिम बिलाइखौ जायाखै। लकेल ना फार्म? लकेल। बै माइब्रा मा बादाम दंलायनो मा? दे पुलाव। मेजेमबो जागोन। बेखौ माइब्रा ओंखाम होना गोलाव होनो मोखां देखानो लाजिदों सोरबा
Nausai, nausai. Nausai. Goथाव. Servis खालामग्राफ्रा नै गोबां जानो दे गोबां जानो नैबे बांसिन जागोन बांसिन जायो नोंलाय जसेफ ओरै जसेफआबो जानो ओंखारावहायबो नै मारै जागासिनो एवनो मोदोमग्रा हिरो हिरो इस्कारियो जोंनि बारग' इएम सारनावहाय क्रिसमास केरल खालामा फैदों जोङो नोंनाव बेसेबांसो थाङै थुङै ग्रुप नों केमेराया आं गियोलै बांद्राय खाथि सोरां माबोरै दं गोबांसोमोन नोंखौ नुयिया गोबांसोमोनलै नोंखौ नुयिया Anyway, Merry Christmas to all. Aku nuakan dah kak. Nunggu nuakan mana? Bisa. Ketang guna nggak? Suli. Mami cuma tekan saja. Mau mami cuma tinggal. Be, di sini siapa ngaji? Ayo jauh sekarang orang teh. Jangan saja. Nanti kedua dah. Deh. Hei, sah. आं मोनसे फ्लुट दं रा ओमफ्राय माने 700-800 लादों 800 दां दा इउजलेस दं नोङो लाबोनायसै आं बेसेबां हरनाय फ्रि अफ कस्ट अके आई विल ब्रिंग टुमरो जोंनि माबायो जोंनि बेंटल पेरिसनि युथनि प्रेसिडेन्ट सार माइकेल केरकाटा बसुमतारी केरकेटारि केरकाटारिम केरकाटारा दे